অবংখা অবন কন্ট্রোল নালসা যেটা সুপ্রিম কোর্ট नि गाइडलाइन बाय अब कमिटी खालायजागौ ओमफ्राय काबुक चिनियर खवायो डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथॉरिटी नि बिसिंथि कायसा पार्ट सामु खालायजागौ ते कायसाखै खवाय सब डिविजनल लिगेल सार्भिस कमिटी हनै ते कायसा पार्ट खालायजागौ ओमफ्राय काबुक नरकनि अ लिगेल सार्भिस सामुखा नरकनि बागै आबो केबनो साबो तामने साबो सामु हामिया खायगा साबो सित्रा सामु खायगा आबोनो रुतुकनानि सामुया लिगेल सार्भिसनि सामुखा जे सिनि बररो जे पाब्लिक रो गोबां आइन कानुन नतुयै जों বিভিন্ন বিভ্রান্ত মানে যেটা অরয় পরয় এবার টেক্সটও दङ जों कायसा केस खालायलायखांगांके जों खवायखौथ' थांमांसे उकिलबाबो मालाय बया साप्ता खनो फायदोबा उकिल खरक जाबाय যদি आनि अबहाय একটা সমস্যা নতলাং থাকাंके उकिल बाय थायंगै কক थायसा खाबंनि ककना साइनासे 500 টাকা रां सानजागौ फायदे आबनि बागैनो निनि लिगेल सार्भिस दिनि अ लिगेल सार्भिस नरकनि अ बाजाराव फायो माइक बाय नरक खानारि दंमानि कारण नङाबो जे नरकबो लिगेल सार्भिस सोमोन्दै साइमानदि बिएसपिरा आंबो तिनि बुकुंबारा आंनुबो गोबां मासिनि गुबुननि दखानि बर'र जों लिगेल सार्भिसनि सुजुग सुबिदा नाहाय दंमानि जों लुबैयो किन्तु तिनि बर'र बेलायनो कम माने 100 जनाव 10 जना फानो काकाया माने 10% फानो तटंक करे आनि सन्देह दङ लिगेल सार्भिस बाहायके जों दिनै सुजुग नाहाय मानाय हियाके रमनि दाबो जास्ट कायसा आं चिकन एग्जाम्पल लुबैखांनाय रमनि डिवोर्स लायनानै बिहेबो साय काक लायनानै दा जेटा डिवोर्स ओमफ्राय बिहेबो साय काक लायना बागै जों तामोना आइनथ' जों कुट केस माख्लायो कुट केस खालायनो थाङो तामखायना जों उकिल रं नांगौ उकिल रं थाङो तामखायना जों रां रिना नांगौ जों बिहेबो साय दंलायलिया जों खाबैलाय मालायलिया हनै काक लायना बागै पर्यन्त जों उकिल रं थाङो रां रिनानै नांगौ आवबो 6 मास गरबै दंलानांगौ फायदे आबनि बागैनो आं नरकनो सारनाय माने गावबोनो नरकनि এই সমস্ত সমস্যার ডাইরেক্ট নরক খোয়াইকোটো थाङै लिगेल सार्भिस ऑफिस बबो हनै सोंहैदि नरक सिनियाके आरो जे साबरक फानो नरक उकिलनो थांसोंहैदि कारण उकिलनो हयতো बुसिनि थागो आरो रि कुकुर असम्भव तुमजाखौ फैनो जे उकिल बाबू लिगेल सार्भिस ऑफिस बर हनै सोंखांगाके ब जे उकिल फांतु बा आरो साइमाननाय बरक जे सफान हमगाके लिगेल सार्भिस अबो हैयासे सरि खुलुनाय लिगेल सार्भिस ऑफिस थाङै नरक नरै खाफांनि कक्तो तो बोफ्रावै साइमानो आबन परे नरकनो बर लामा रिनाय रां पैसा नांयावै खक्सा नांयावै सासे दिनै एडभोकेट सानानि साइटका रंनि दाबो खरकसा बोरै के जोंर बयस्क बरफाना कब्र मासासिनाय दिनै बेसपेरा दिनै समाजाव आबहावायाव चललै दङ बिहेक खिबिवैते केसा बुरै लांनाय थारपायखा अ बिहेक माखायनाय ब उकिलनो रांगरै ब लिगेल सार्भिसआव थांथुं लिगेल सार्भिस थांखांगाके ब जदि बिनि खवायो जे एडभोकेट दंनाय दं बिसिङो दङ प्राय 30 जन मतो पैनेल लयार आरो बिसिङो अ एडभोकेट दं बिसिङो जदि नरने हामजाक माने एडभोकेट दङ म एडभोकेट का हामने नर खानावहाय इंग्लिश फोरामा बका हामया बका हामरो ओमफ्राय नोंनि साइमन मते जदि म एडभोकेट का हाम म उकिल बाबू का हाम बनो आं रंनाय बिकागाके नर जे लिगेली फ्रम अथवा नर दरगा स्टोरी थ्रु सयै मारिनाय जे आं अमक बाबू उकिल सान हरनाय ओमफ्राय नों जे उकिल सान माने आबो जों रिवैनाय अ उकिल नि थानिताय रां खरसा बाना हालिया नों आबोते खवायखौथ' थाङै उकिल बाबू चा खाव होनो नोंथाय नांलिया बस इनो दादा चा खाव होनो थाङै तांनि गाके जों गोबां प्रश्न तुनाय आरो उकिलके बाहाय आनि काम मागना खायनाय आं रांगोवै बहाय साबो हमताय दे आं काम मागना खायनाय मागनाया बनर लिगेल सार्भिस रां रिनाय निनि सामु खायमानि कपिनो ब अफिसआव जमा रिनाय जमा रेखाय ब
bo rang bill mannaय ओमफ्राय जों दिनै गोबां मा बिसेस करे जोंनि तिफ्रासा गामियाव नुखुंराव जोंनो जोंनि बोरियाव गाले असहाय माने दिनै बोरियाव गानाव मासफ्रा नुगिया गोबां मा बोसायबाय गागै गोलां थांजागौ कक स्राय स्राय कक मासासिनाय आं अबहाय जला चित्रा गुबुननि बिहिङाव लांनाय खारथानाय अ जलाबे आंते नुखुंखाया आं जवारा बाति बगोथान जानाय हिनि पर्यन्त जाय तंनाय दतङो हेबा अब भुल ब जदिनो मेंटेनेंस केस खालायमानो ब जदि मेंटेनेंस केस खालायखांगे जेटा बांला बाय आमनो बरन कुशनेर दाबि हिनो जेटा कम ब्रक बाय हिंगागे आमनो ताम हना खालायसिनाय जानानै नोंनानै थाङै तंनायनि दाबि बबिनि बोसायनि बागै केस खालायमानो जों गोबां मानसिनि समाजाव खोनावो साख्रि खाय तंनायनि बिहि खिंगागे बोसायबे का रिजार्भ अर्धेक रांमानो हनै आबो जोंहाखि चेरेफोर सुनि खानाय फैयो आबो सुनिया साख्रि खाय तंनाय सिमिनो बेतन तान जगे बिहिनो रांग्रेन नांगौ अबगिया बुखां फालै जाय तंनाय पाना बबि हिनो जानानै नोंनानै मारनाय आबोनो बिनि आइन आउन बागै अबहाय गोबां असहाय बोरिराव जदि तंखांके नरक लिगेल सार्भिस थांनि नरक मामला खालायदि नरक लिगेल सार्भिसनि जे फ्रि जे परिसेबानो नरक यासाकदि जों गोबां मा जागा जमि दंति बदर बारंलाय जों आफुर रगो तामखाय जों একটা যে কোনো একটা কেস মামলানি মেটার হইনো जों एडवोकेट नायखौलाय जों एडवोकेट তিনি অর যে ফাইনাই নরনি বেসকাম যে কক সাইটেল নাই যিনি বরমগ্রাম সুমিত কুমার পাল বন বদিনর ননে কক লগে কক সালাকা তাবুক না থাঙ্গে বিনি লগে লগে খোয়াইকো থাঙ্গে সা আরে মুটি মুটি ব্যাপার নাই ঠিক আছে 500 টাকা দেওয়া হয়ে যাবে তাবুক কক সাইট থানাইবে ন नोंगोनो हायनो अफिसाव थांगो सार आं मुति फायो साकाले बरा नारनायनो दाङै ओंखाय बर' प्राइवेट उकिल ओंखाय लिगेल सार्भिसाव थांगांगाके तिनि अरब जे फाइनाल एडवोकेट गचिनि पेनेल लयार दङ नोंगोनो हामजागै आना सुमित कुमार पाल आनि केस लरिना बागै रिदि ओंखाय जों बनन